BTCनि आथिखालनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे जि माने मिडिया इन्टारेक्शनाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बा नेहाथारि बिथांखौ सिनाया होननानै बिथाङा बुंनाय रिएक्शन होनाय आं नुदों। थारैनो बे एसे जोबोद दुखुनांथाव। खारन बर' थुनलाइ आफादाव बिथाङा दाख्लैबावैसो अपेन सेसननि बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लादों, जेराव आंबो बिथांखौ लोगो मोनदों। आरो बेयाव बेखेवगिरि आलासि महरै बिथांखौ मेलाव बिबुंथि लाखिनो होनाय, सिनायथि होनायनिफ्राय गासै खामानिखौ गाहाय नेहाथारियानो मावदों। दा हाग्रामा महिलारि बिथांनि जि बर' थुनलाइ आफादनि बेखेवगिरिनि जि आलासि महरै बिथांनि बिबुंथि, बे बिबुंथियाव बिथाङा मोनसे खोथाखौ प्राय रिपिटेडलि 5 टाइम्स बुंदों। आरो रायजो राजाफ्रा प्राय 10,000सो दङमोन, दैदेनगिरिफोर दङमोन, आलासिफोर दङमोन, जे राजखान्थिया आलदा आलदा जानो हायो, जे जोङो आलादा आलादा आदर्शजों गुबुन गुबुन हान्जायाव थानो हायो, आरो दल संगठन आफाद माहारियारि फरायसा आफादफ्राबो गुबुन गुबुन थानो हायो। किन्तु जोङो हारिनि थाखाय बा थुनलाइ आफादनि प्लेटफर्माव जों बयबो ज'है खौसेयै जोङो फैनानै जोङो रायज्लायनो हायो, हाबा मावलांनो हायो। आरो इयुनाव खौसेयै हाबा मावलांगोनखौ बा खौसे जागोनखौ गावबो मिजिंथियो होननानै बिथाङा फोरमायनानै गालांदों। बारे बारे बुंदों जे पलिटिकेल पार्टिया आलदा आलदा जानो हायो, आलदा आलदाबाबो जोङो बेयाव ज' फैनो हायो, ज' फैनांगौ। माहारियारि आफादफ्रा गुबुन गुबुन जानो हायो, अब्लाबो जों ज' जानांगौ। दा बिथाङा बे खोथाखौ मानो बुंखो, बबे मेटारखौ लानानै बुंखो आङो मिथिया। किन्तु जातीय संगठना जातिनि सार्थआव जेब्लाबो बाथ्रा बुंगोन, हारिनि अस्तित्वनि बाथ्राखौ जों बुंगोन, हारिनि मोन्थायनि बाथ्राखौ बुंगोन, रैखाथिनि बाथ्राखौ बुंगोन। दा बेयाव थुनलाइ आफादा थुनलाइनि राव थुनलाइनि खामानि मावनाय, बिजोंनि खामानि मावनाय, आरो बिनि बादैबो बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव एक्सटेन्सिभलि माने बड'लेण्ड सोमावसारनायानो जा, स्क्रिप्ट मुभमेन्टआनो जा, उननि समाव जातिनि अस्तित्वनि क्राइसिसनि समाव थुनलाइ आफादनि जिखिनि आवथायाव बिथांमोननि एजेन्डानि माने बाहेरायावबो हारिनि सार्थनि थाखाय बिथांमोना हा हुनि रैखाथि जा, एसटिनि मेटारानो जा, बड'लेण्ड जि बर' एकर्ड माने बिनि इमप्लिमेन्टेसननि खोथायानो जा, बर' मिडियामनि टिचार थिसननांगौ, बा नोङो प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ, जोंनि रावनि 8 सिडुलनिफ्राय लानानै अफिसियेल लेंगुवेजनिफ्राय लानानै जिखिनि खोथायानो जा, गासै बिथिंखौ लानानै बिथांमोना हाबा मावबोदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' थुनलाइ आफादखौ जोङो मदद होबोदों। दा आङो नुदों जे हाग्रामा महिलारिया बेबायदि बुंनाया बे गिबि नङा, सिगाङावबो आंखौ बुंदों आरो सोरखौबाबो बुंदों। बे बिथांनि मोनसे सभाब होनना बुंनांगोन। आरो बेखायनो आं खावलायो जे बेफोर खोथाखौ सासे मुरब्बि जानानै बेबायदि बुंनाया मोजां नङा। आरो बिदि बुङोब्ला माहारियारि आफादनि आरो माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरनि सायाव मोनसे आघात मोनो। आङो खावलायो जे बिथाङा मायबा इसुखौ बर' थुनलाइ आफादा दैखांदों बा बर' थुनलाइ आफादनिफ्राय बुंनाय जादों, बे इसुनि सायाव सरकारा मा सान्दों, मा खालामदों, मा सिन्था खालामदों, बेखौ लानानै बिथाङा रायज्लायनो लिंहरनो हायो, सावरायनो हायो, डिसकास खालामनो हायो। डिसकास खालायोबा बिनि माबा मोनसे समाधान ओंखारगोन। दा बेखायनो आं खावलायो बेफोरखौ जोङो जुदि आसि थुलायलायबाय थायोब्ला, गाबोन उमुगा सोर, बियो सोर, बेयो मा आफाद होननानै सोंलायलायबाय थायोबा माहारि आफादफोरनि जि मान मर्यादा बे मोनसे आघात मोनो। आं बे बिथिङाव खावलायगोन फैबाय थानाय समाव जोङो सामाजिक दिगावनो जा, राजखान्थि दिगावनो जा, खौसेयै हाबा मावलांनायनि जि खोथा आरो जोंनि जिफोर चेलेन्जेसफोर दङ, जिफोर जोंनि खैफोदफोर दङ, बेखौ नोजोर बोनानै हारिया खहा जायैबादि इन्टारनेल माखासे एजेन्डा लानानै सरकारा खामानि मावनांगौ। आरो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि डिफारेन्सेसफोरखौ गैया खालामनानै बोरैबा जोङो खौसेयै
थांनाय समाव जेखौ एबसुआ नाजाबोदोंमोन थुनलाइ आफादा नाजाबोदोंमोन गुबुन आफादा नाजाबोदोंमोन फैबाय थानाय समाव जों आरोबाव खौसे हाबा मावलांनो हायो नामा थांनाय समाव प्रमद बर'आ बिटिआरनि बिटिसिनि चिफ महरै दायित्व लानानै खामानि मावदोंमोन दा बिटिसिनि चिफ महरै हाग्रामा महिलारिया दायित्व लानानै खामानि मावदों आरो मुरब्बीनि गार्जेननि रेसपन्सिबिलिटिया जाहैबाय जे हारिनि इसिङारि बिथिंखौ मजबुत लाखिनानै राजखान्थि फोथाराव बिथाङा जौगानायनि खामानि गुबुन हारि माहारिनि इस्युसफोरखौ माबायदि एड्रेस रिजल्भ खालायो बे बिथांमोननि खोथा जोंनि हास्थायनाया बे आरो बेफोरबायदि खोथाफोरखौ जाहाथे उनाव रिपिट खालाया बेखायनो जोंनिफ्राय जों स्ट्रंलि खावलायबाय गोजोन्थों थांनाय 10 तारिखनि मोनायाव बर' थुनलाइ आफादनि जि डेलिगेट लास्ट सिटिंमोन दंमोन आरो बेयाव गोदान आफाद दानाय गोजाम आफाद सिमफायनाय बे हाबाफारिया गणतान्त्रिक भाबै शान्तिपूर्ण भाबै सोलिबाय थादों आरो बे सोलिबाय थानाय समावनो एसे दुमदाखाल दाबि धमकी आरो बेयाव आनरुलि परिबेस सृष्टि खालामनायनि मोनसे थासारि बेयाव जोङो नुबाय जों जिहेतु गावनो स्वयं दंमोन आरो जायनि थाखाय गोदान आफाद दानाय जे हाबाफारि बे इनकमप्लिट जाबाय कमप्लिट जायासै दा बेखाय बे जि थासारिया जानाङामोन आरो बे जाहाथे उनाव जाफिना बेयाव बर' थुनलाइ आफादानो जा एबसुआनो जा गुबुन आफादानो जा इन्डिपेन्डेन्टलि माहारियारि आफाद हिसाबै खामानि मावनायनि सुबिदा खामानि मावनायनि जिखिनि स्वाधीनता खामानि मावनायनि जिखिनि गावनि ओन जिखिनि इन्डिपेन्डेन्सि बियो थानांगौ आरो बेखौ बयबो मर्यादा होनांगौ बयबो मान होनांगौ आं बेखौसो खावलायो दा बेखायनो थुनलाइ आफादा जेला थांखि लानानै गोदानै बे गोदान आफाद दानायनि मेलखौ लिंफिनगोन जों बयबो मदद होलायनानै मोजाङै जोङो कमिटिखौ दानानै हारिनि खामानि मावलांनो थाखाय थुनलाइ आफादनो जोङो बयबो अनसायनाय आरो मददखौ जों होनांगोन गोजोन्थों गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन इंलिश स्पिकिं एनवायरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं जेरै योगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 60008532886000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन